हेलो फ्रेंड्स, गिबियावनो गोजोननायखौ रादाब नायगिरि गासैनिसिमबो हरबाय आरो बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ फारियै नायलांदो लोगोफोर। जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालाम। गिबि रादाबाव दङ आसाम अलिम्पिक गौथुमा गुड लाक लाभलिना गुड लाक टीम इन्डिया फोरबोजों साफ्रोम गेलेगिरिफोरनो साबायखर बावदों। जापाननि राजधानी टकिअ सोहोराव 23 जुलाइनिफ्राय 8 आगस्तसिम खुंफुंजानो गोनां सामार 2020 अलिम्पिक गेम्सआव बाहागो लानो भारतारि गेलेगिरिफ्रा रावना होलांबाय। भारतीय गेलेगिरिनि हान्जायाव दङ आसामनि थागिबि असमिया लाइमोन लाभलिना बरग'हाय। बक्सार गेलेगिरि लाभलिना बरग'हायजों लोगोसे भारतनि हान्जाखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों गुवाहाटी नोगोरमानि नेहरू स्टेडियामाव आसाम अलिम्पिक गौथुमा दिनै गुड लाक लाभलिना गुड लाक टीम इन्डिया फोरबो बानजायो। नैथि खौराङाव दङ टंलायाव सासे हाबा जागोदान आइजोखौ जिनाहारि खालामदों। गोख्रों साजा होनो राभा फरायसा आफादनि दाबि। टंलायाव थांनाय शुक्रबारखालि सासे हाबा जागोदान आइजोखौ जिनाहारि खालामना गोजा न'नि ओंखाम जाहैनो गोनां जादों। टंला बथाबारि गामिनि सासे हाबा जागोदान आइजोखौ अजित बर' मुंनि दुथाङा न'आव रावबो गैयैनि खाबु लाना बे मुगैथाव खामानिखौ मावो। उनाव बिहामजोनि न'खरनिफ्राय जाथाय खालामगिरि दुथांनि सायाव टंला थानायाव गांसे एजाहार होनाय जायो। एजाहार मोननाय लोगो लोगोनो टंला पुलिसा दुथां लांसुनिया अजित बर'खौ नागिरना न'निफ्राय फुङावनो हमना थानायाव लाबोयो आरो जेलाव दैथायहरो। बेराफारसे जाथायखौ टंला दखरा राभा फरायसा आफादा गोख्रों रावै सोंखारना दायनिगिरिखौ आयेननि हेफाजाबै गोख्रों साजा होनो सोरखारनि फारसे दाबि खालामदों। लोगोसेनो बेबायदि जाथाया जाहाथे इयुनाव जाया बिनि फारसे सांग्राङै पुलिस बिफाना राहा लायो बिनि फारसेबो दाबि खालामदों टंला दखरा राभा फरायसा आफादनि आफादगिरि जिबन राभाया। आसाम पुलिसा सागु लांखारजानाय सिख्लाफोरखौ केरालानिफ्राय रैखा खालामदों। सानै लांखारग्राखौ हमो। आसाम रायजोआव लांखारनाय जाथाया खनले जानानै थांदों। बे समाव आसाम पुलिसा आसाम रायजोनि सागु सिख्लाफोरखौ लांखारग्रानिफ्राय रैखा खालामनो हादों। सागु सिख्लाफोरखौ केराला रायजोनि ताम्पारनुरनिफ्राय आसाम पुलिसा रैखा खालामो। लोगोसे सानै लांखारग्राखौबो हमनो हादों। मख'थावनादि आसाम डाइरेक्टर जेनेरेल अफ आसाम पुलिस जिपि सिंह बिथाङा बे बाथ्राखौ थांनाय सुनिबाराव टुइटारनि गेजेरजोंबो मोनथिहोयो। मोनसे सुलुंनि गेजेरजों हजाय पुलिसा आयेन बेरेखा मानसि लांखारग्रा रेकेटखौ सोराङाव लाबोनो हायो। आसामनि खना खनला जायगानिफ्राय आयेन बेरेखा लांखारग्रा रेकेटखौ सालायबोदों। थांनाय 10 जुलाइ खालाराव हजाय जिल्लानि लंका पुलिस थानायाव बे जाथायनि सायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जायो। बिनि उनावनो सा-8 पुलिसा 13 जुलाइ खालाराव केराला फारसे रावना होना दुथांफोरखौ हमनो हायो होनना जिपि सिंह बिथाङा मिन्थिहोयो। आसाम पुलिसा हमनो हानाय दुथां लांखारग्रा सानैखौ आसामनि हजायनि थागिबि मुफाजुल हक आरो नगावनि थागिबि रुकुबुल हुसैन होनना सिनायथि होदों। त्रिपुरायाव बिजेपिनि दैदेनगिरिया जिनाहारि खालामदों। त्रिपुरानि कृष्णपुर विधानसभा बियाबनि भारतीय जनता पार्टी मण्डलनि आफादगिरि निर्मल सरकारा 22 नं कृष्णपुर विधानसभा बियाबनि सिङाव सासे 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना 7 दान गोरबोआव उन्दै थाहोनाय जाथायनि गुबै दायनिगिरि साइमल सरकारखौ गोख्रै हमनानै आयेनारि साजा होनांगौ होनना दाबि दैखांदों। जाथायनि बागै त्रिपुरानि तिलियामारा महकुमानि सिङाव थानाय तिलियामारा पुलिस थानानि असि नारकपाल देबनो थांनाय सुनिबारखालि बिजेपि मण्डली आरो महिला मर्चानि मोनसे थान्दै हान्जाया दायनिगिरिनि हेंथायै मोनसे गसर थिसनदोंमोन। नाथाय जाथाया 24 घन्टा सम बारलांब्लाबो पुलिसा दायनिगिरि साइमल सरकारखौ हमनो हायाखै होनना गोख्रों रावजों सोंखारियो। मख'नो गोनांदि जिनाहारि जाथायनि गुबै दायनिगिरि बिजेपिनि 22 नं बुध कृष्णपुर विधानसभा बियाबनि गाहाय नेहाथारि साइमल सरकारनि हेंथायै दुखुथिया नखरनि सोद्रोमाफ्रा थांनाय माखासे समाव तिलियामारा पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदों होनना फोरमायो। चिरां जिल्लानि बिजनीयाव हाग्रानि मैदेरनि उदखार। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय बरफोथार ओनसोलाव हाग्रानि मैदेरा उदखार खालामफैदों। हाग्रा ओनसोलनिफ्राय आदारनि आंखालाव फैनाय हाग्रानि मैदेर फालोआ 1 नं बरफोथार आरो 2 नं बरफोथार ओनसोलाव फैना उदखार खालामफैदों। लोगोसे कृपान राय आरो लम्फर रायनि ओंखाम संग्रा न' आरो थाग्रा न'फोरखौ सिफायना लथं-फथं खालामो। जायगानि थागिबि आरो न' बां खहा जाजानाय बिगोमाफोरा फोरमायोदि थाबैनो सोरखार आरो हाग्रा बिफाना हाग्रानि मैदेरनि उदखार खालामफैबाय थानायखौ होबथानांगौ होनना दाबि दैखांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ड्राग्स सावदों। आसाम सोरखारनि गोख्रों बिथोनाव आरो आसाम पुलिसनि अपारेशनजों हमना दोननाय ड्राग्सफोरखौ दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सावनानै सेवहांगार खालामो। रायजोनि गिबि मन्थ्रि बिबान लाखांनायनि उनाव बिथाङा ड्राग्सनि हेंथायै गोख्रों होबथानाय हाबाफारि लानाय लेखा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमना गोख्रों साजा होदों। दिनै हजायाव आसाम पुलिसनि मददआव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ड्राग्सफोरखौ सावो। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो आंनिफ्राय गुरै आरज जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। गोजोन्थों।